आरो जोंनो सुस्रांनांगौआ माखासे पलिटिकेलि बेबायदि मोनसे सिस्टेमजोंनो जायोखाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि जानायखौनो दिनै बिथाङा सहायनो हायाखै। नो डाउट जोंनि डिमान्डआ दिनैबो फुलफिल जायाखै, बर'फोरनि सिमाङा दिनैबो मोगथाङाव महर मोनाखै। गोख्रोङै रिप्लाइ होदों क'क्राझार जिल्ला एबसुआ। बारग' नेहाथारि बुद्दिराम बिथां एबसुनिमोन नङा होमबा? बे बिथांनो क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रोङै माने रिप्लाइ होदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, निश्चय बुजिनानै लानो हागोन। एबसुआ सोमावसारफिननायाव बाहागो लाफिननांगौ। एबसुआ माब्लाबाबो पलिटिकेलाव लोब्बा थानो नाङा। एबसुखौ पलिटिकेलनिफ्राय उदां खालामनांगौ। नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन जोंहा एबसुनि बारग' नेहाथारि बुद्दिराम बिथाङा। स' बे एबसुनि बारग' नेहाथारि बुद्दिराम बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंनायाव क'क्राझार जिल्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियननि अर्थात एबसुनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा माखासे रिप्लाइ होफिनदों। स' मा बाथ्रा बुंखो एबा माब्रैहाय बबे पइन्टजों मा रिप्लाइ होखो नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। आरो जोबजासिम नायनानै नोंथांमोना आसा खालामो जोबखांनायनि उनाव निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानै। थारैनो बबेथिं बाथ्राया सैथोमारमोन आरो बुद्दिराम बिथांनि बुंनाय रावफ्रा थारैनो नंगौना नङामोन आरो बड'फा उपेन्द्र नाथ बिथांनि सोमावसारनाया थारैनो मोगथाव महर मोनमारदोंना मोनमाराखै। एक्सुअलि जोंहा बुद्दिराम बिथाङाथ' बा एबसुनि बारग' नेहाथारि बिथाङाथ' माने बड'फा उपेन्द्रनि सिमाङा दासिमबो मोगथाव महर मोनाखै। बेनिखायनो जोंनि एबसुखौ पलिटिकेलनिफ्राय माने उदां खालामनांगौ आरो एबसुआबो पलिटिकेलाव थानायनिफ्राय गोजानाव थानानै लोगोसे सोमावसारफिननायाव बाहागो लानांगौ होननानै बिथाङा खावलायदोंमोन। नैबे पइन्टखौ लानानै दिनैनि दिनाव क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोंहा रिप्लाइ होदों। मा रिप्लाइ होखो नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायदो आरो सोर मा सानदों कमेन्टआव निश्चय फोरमायहरनो दाबाव। 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि बिटिआर गोरोबथानि आगोल जे गासै बर' रायजो राजाफ्रा अख्रां नांसारनाय, अख्रां गोमसारनाय बेबायदि मोनसे सोमावसारबाय। जायखिजाया आदबजों जाया मानो, राजखान्थिजोंनो जायाथों मानो आरो बेबायदि सुबुंनि बाहागो लानाय बेबायदियानो जायाथों मानो मोनसे गोजौ थाखोआव सहैनाय मोनसे आन्दोलन जाबायमोन। नाथाय बे समाव माखासे थाखोनि सुबुंफ्रा, माखासे मानसिफ्रा एखे समावनो समान समान गारां दैखांबाय थादोंमोन जे आलादा बड'लेण्डनि दिनै क्राइटेरिया गैया, आलादा बड'लेण्ड जाथ'नो नाङा। दा जोङो दिनै नुदों दिनै बुद्दिराम बसुमतारी बिथाङाबो जोंनि बुजिनायाव, जोंनि नुनायाव जेब्लानाखि रायजो राजाफ्रा सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि थाखाय, बे समाव आलादा रायजो नाङा एबा आलादा रायजो जाथ'वा बेबायदि होनग्रा माखासे मानसिफोरजों थाफानानै दङमोन। दिनै जोंबो फोथायो 100% जुदि बर' मानसिफ्रा, बर'नि गासै समाज आफाद राजखान्थि हान्जा बायदि बायदिया जुदि खौसेयै बाहागो लायोबा दिनैनि जोंनि एकर्डआबो हयथ' एसे आलादा जागौमोन। नाथाय जेखियानो जाया मानो दिनै बिटिआर एकर्डआ जाबाय जेब्ला, आरो बे एकर्डनि दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौनि थाखायसो दिनै सिन्था खालामनांगौ बयबो। नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि माखासे एकर्डखौ लानानै बाथ्रा सावरायबाय थानाय, बियो बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे सिगनेटारि अर्गानाइजेसनखौ बेबायदि माखासे टारगेट लायै लायै बाथ्रा बुंबाय थानाया बियो सहायथाव जाया। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंबाय थादों दिनै बिएसि एकर्डनि उनाव बिटिसि आरो दिनै बिटिआर जाबाय। दिनैबो सोरबा रावबो बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां गैलाया। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि सिमांखौ दाबोनो गाराखै। नाथाय बड'फाया थिनलांनाय बायदि सम आरो थासारिखौ नायनानै जोङो थाद' सोलिलांनांगोन, बे बड'फानिनो मोनसे बोसोनमोन। बेखौनो लानानै दिनैबो खालामबाय थादों। दा जोंनि गेजेराव बेबायदि गोबां माखासे राजखान्थिजों लोब्बा जानाय माबा जानाय, दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनिफ्राय गोजानाव जानांगौ, दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ, बे बाथ्रायाबो जोंखौ मालाबा मालाबा एसे गोनो गोथो खालामो। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा सानदों? दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै माखासे समाव सोलाय सोल' खालामनांगौनि थाखाय, बा माखासे समाव माखासे थासारिफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सम सम सोरबा पलिटिकेल पार्टिफोरखौ फंसे फंनै खोथाजों सापर्ट खालामनाय बियो जाबोदों। दा बेखौनो लानानै बिथाङा सानदों नामा जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिजों मातसाब जाबाय, राजखान्थिनि सिङाव थाबाय? बेखौ मालाबाबो साननो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादों फरायसा आफादनि थाखाय खुनु मोनसे पलिटिकेल पार्टिया ना बियो पारमानेन्ट लोगो जानो हायो, ना बियो पारमानेन्ट सुथ्रु जानो हायो। रावबो जोंनि थाखाय पारमानेन्ट सुथ्रुबो गैया आरो पारमानेन्ट लोगोबो गैया। बेखौ लानानै माहारिनि जेंनाखौ लानानै बै सुस्रांनो हायो। आरो बैफोर जुदि जेंनाफ्रा दिनै राजखान्थिजों सोमोन्दो गोनांबा, बेनि थाखायसो मालाबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेल पार्टिफोरजों सावरायनो गोनां जायो।
मानोना दिनै देशनि सिस्टेमा राजखान्थियारि सिस्टेम आरो जेंनायाव सुस्रांनांगौआ माखासे पलिटिकेल बेबायदि मोनसे सिस्टेमजोंनो जायोखाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि जानायखौनो दिनै बिथाङा सहायनो हायाखै आरो बे बाथ्राफोरखौ मोजांथारै जोंनि लाइमोनफोरनो बुजायालासे समजायालासे मिथिहोआलासे माहारिबादनि सायाव लाइमोनफोरनो मोजां गियान होनायनि अनगायै जे खालि दिनै सरासनस्रा नुनाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदों मा खालामाखै सोरजों सोर राजखान्थि हान्जाजों लोगो जादों लोगो जायाखै बेखौल' सिन्था खालामनानै बिथाङा खामानि मावबाय थानाया बे जोंनि थाखाय दुखु गोनां। जोङो बुंबा गोबां बुंनो हायो बुद्दिराम बसुमतारी बिथाङा गावनि ओनसोलाव बोरै सोलियो गावनि साखाथि फाखाथि गावनि समाजाव बोरै बोरै सोलियो जोंहाबो दिनै गोबां बेबायदि माखासे इनफरमेशनफ्रा जोंनि गेजेराव दङ नाथाय जोङो बिथांखौ दिनै मान होनानै बुंनो लुबैयाखै बेबायदि माखासे जोङो बुंबाय थादों गावखौ सासे मेलेमजिबि गावखौ सासे गोरों सुबुं दिन्थिनो लुबैदोंबा समाजजों गनायजानाय सासे सुबुं जुदि गावखौ दिन्थिनो लुबैदोंबा दिनैनि जेनेरेसनफोरनो मोजांनिफ्राय मोजां बोसोन होनांगौ। बर' जाथिया बबे मोनसे थासारिनिफ्राय दिनैनि नैबे मोनसे थासारियाव सफैनो हादों आरो इयुनाव जोङो बर'फोरनि सान्थौ आरो सानस्रिखौ मोगथाङाव आबुङै महर मोनहोनांगौबा जोङो मा रोखोम खामानि मावनांगोन जोङो दिनै जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा मा मोनसे सिन्था धारनानि गेजेरजों खामानि मावनांगोन बे गासैखौबो बिथाङा बोसोन होनांगौ। अब्ला दिनै बर'नि लाइमोनफ्रा बर' समाजा बिथांखौ गनायगोन। बेबायदि माखासे गावनि पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय गावनि पार्सनेल माखासे सेल्फिश मोनसे सिन्था धारनानि गेजेरजों बेबायदि माखासे आफादफोरखौ सोंखारिनाय आफादफोरनि सायाव बेबायदि मोनसे डिक्टेसन होनाय बेखौ जोङो दिनै गनायनो हाया। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासे सोरबा सानै सुबुंनि गावनि पार्सनेल सिन्था धारनानि गेजेरजों खामानि मावनाय बेखौ मालाबाबो गनायनो हाया। दिनै बिथांमोना बुंबाय थादों बर'नि लाइमोनफोरखौ बर'नि रायजो राजाफोरखौ दिनै मिसगाइड खालामनो नागिरदों बिथांमोना आलादा रायजोनि बाथ्रा मोनसे इमोशनेल मोनसे सेन्टिमेन्टनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरखौ दिनै सोमावसारनायाव बाहागो लानांगौ। दिनैनि थासारिया ओरै जाबाय बिटिआर एकर्डआ ओरै जेबो गैया माबा गैया बिथांमोना गोबां बुंनो नागिरदों नाथाय जों बयबो बुजिनांगोन। दिनै बिथां बुद्दिराम बसुमतारी बिथांखौबो आङो बुंनो लुबैदों सोमावसारनाया सोरबा सासे सानै मानसिनि सानब्रबनायजों जाग्रा जिनिस नङा। जारिमिना जोंनो खोन्थादों दिनै बर'फ्रा बेबायदि मोनसे गिलु बालु थासारिनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै गोबां हाजार हाजार मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों नैबे मोनसे थासारियाव सफैदों जोंनि मानसिफ्रा आरो बिथांमोनाबो बेखौनो खाबु लायो। दिनैहाय जोंनि गेजेराव जोङो नायो बियो एनडिएफबिनि एकर्ड बियो एबसुनि एकर्ड बियो बिएलटिनि एकर्ड नाथायबा बेखौ गोजौआवहाय एनडिएफबि एबसुनि बेबायदि मोनसे आफादफोरनि एकर्ड लायालासे थोंजोङै बर' एकर्ड होननानै बुङो। दिनै भारतबर्षआ जोबोद मोनसे गिदिर 150 करोड़ सुबुं दिनै जानो थांगासिनो दं भारतबर्षआव आरो सानथ्र'नो हायै दिनै बे हादराव दिनै गोबां हारि हारिसाफोर दं। बयबो हारिफ्रा गाव गावनि मोनसे थांनानै थानांगौनि थाखाय गावनि सिनायथिनि थाखाय दिनै खामानि मावदों जुजिसोमदों। गोबां हारिफ्रा दिनै रेसपन्स मोनाखै भारत सरकारजों गोबां हारिफ्रा दिनै गनायजायाखै बिनि गेजेरावनो दिनै बर'फोरा थामथि गोरोबथा खालामनो हाबाय। न' डाउट जोंनि डिमान्डआ दिनैबो फुलफिल जायाखै बर'फोरनि सिमाङा दिनैबो मोगथाङाव महर मोनाखै बर' रायजो राजानि लुबैनाया दिनैबो जाफुंसाराखैब्लाबो भारत सरकारा जोंनि सोमावसारनाय आरो जोंनि मोनसे नाजानायखौ नुनानै जुजिनायखौ नुनानै दिनै बर'फोरजों मोनथाम गोरोबथा खालामबाय। दा दिनै बिथांमोना सानो बर'नि एकर्ड बर'फोरजों बिएसि एकर्ड खालामबाय बिटिसि एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड खालामबाय आरो दिनै बिटिआर एकर्ड जास्लाबनो हायै जुदि सोरबा सासे सानै मानसिया गावनि इन्ट्रेस्टनि थाखाय बेबायदि गावनि बेनिफिटखौ सिन्था खालामनानै सोमावसारनांगौ होननानै बुङोबा जोङो दिनै भारतबर्षनि गेजेराव मोनसे बुजिनो रोङै बेबायदि मोनसे हारि जागोन।